गिबियाव BTR Bodo निउस चेनेलाव बयखौ बरायबाय। चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक खालामना हो। दानिया खौरांखौ जोबजासिम फारियै खोनासंलांदो। एबसु आरो बड' साहित्य सभाया सरकारनि हेंथायै फैगौ 9 आरो 15 जुनाव गोख्रों सोमावसारनो रेडि। थांनाय मैया 5 जुन खालि दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादा गुवाहाटी गरसुक बाथौफुरियाव थानाय समाज थुनलाइ हारिमुआरि मावथांखिसालियाव मोनसे गोनांथार मावफुं मेल जथुमनानै आसाम सरकारा बर' बिजोंनि थाखो 2आव सानखान्थि आरो बिगियान आयदाखौ बर' रावनि सोलायै इंराजियाव फोरोंनो नारसिननायनि थांखिखौ हेंथा होनानै फैगौ 9 आरो 15 जुनाव दुलाराय आसाम नाङैनो एबसु आरो बड' साहित्य सभाया सोमावसारनो थांखि लाबाय। बर' सावथुन मुलुगनि मिथिसार जानाय मुंदांखा फावखुंग्रि मिथि एबा मिथिंगा नार्जारिया उदालगुरिनि मिथिंगा बर'जों जुलि जाबाय होननानै ससियेल मिडियानि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों। बेंगालराव थांनायावनो लामायाव सासे सुबुङा गोमाना दं। चिरांनि खुंग्रिं सारागुरि गामिनि उपेन्द्र बसुमतारीनि फिसाज्ला उत्पल बसुमतारीया थांनाय 31 मे 2023 इं अक्ट'आव बेंगालराव खामानि मावनो थांनायाव बेंगालर सहराव सौहैयैनि सिगां अन्ध्र प्रदेशनि विजयवाड़ा रेल स्टेशनाव ओंखारनायनि उननिफ्रायनो दिनैसिम मा जानानै दं जेबो खौरां गैया। मिथिनो मोननाय बादिब्ला मबाइल फन लादोंमोनब्लाबो बै समनिफ्रायनो दिनैसिम मबाइला सुइच अफ जाना दं। बेनिखायनो सोरबाफोर नुसनबायब्ला खौरां हरनो खावलायदों। नखरनिफ्राय जानबुं अनजिमा 9387449015 आरो गुबुन मोनसेबाव 9957693286। सालबारि ब्लक कमिटि UPPL नि आफादगिरि चक्रधर बसुमतारीया गथ' गथाय फिसाय थाखानाय हिन्जावखौ लानानै खारदों। बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि सिङाव थानाय साउदुरपेटा बग्रिटारि गामिनि UPPL दोलोनि सालबारि ब्लक कमिटिनि आफादगिरि चक्रधर बसुमतारीया माधवपुर गामिनि कामेश्वर बर'नि बिसि रुफाली गयारीखौ लानानै खारदों। नखरनिफ्राय फोरमायनाय बादिब्ला 14 सान लांखारनानै दंमोन। मैया रुफाली गयारीनि फिसाय आरो फिसाजो आरो गामिनि रायजोफोरा खौरां मोननानै बरमानि साखाथियाव थानाय गंसे भारा रुमाव थाखुमानानै थानायखौ खौरां मोननानै भारा रुमाव थांदोंमोनब्लाबो नाथाय हमनानै लाखिनो हायाखै। हरखाबै गावनि वागनार AS01 FJ0262 गारिजों गुबुन दाबसे जायगायाव खारलाङो। बेनिखायनो रुफाली गयारीनि फिसाय आरो फिसाजोआ बहाबाफोर नुसनबायोब्ला हमनानै दोननो थाखाय खावलायहरदों। जानबुं अनजिमा 9365762940। गुबुन फारसेथिं सालबारि ब्लक UPPL नि आफादगिरि चक्रधर बसुमतारीखौ समाज बेरेखा हाबा मावनायनि थाखाय दोलोनिफ्राय एक्सपेल खालामबाय। मिथिनाय बादिब्ला चक्रधर बसुमतारीया माधवपुर गामिनि कामेश्वर बर'नि अनजालि बिसि रुफाली गयारीखौ लानानै खारदोंमोन। बेनिखायनो दोलोनि संबिधान बादियै मोनसे मोजां सावरायलायनायनि गेजेरजों आब्रुथि गैयै चक्रधर बसुमतारीखौ दोलोनिफ्राय एक्सपेल खालामबाय। दिनैनि खौराङा बेखिनियानो। गोजोन्थों।